खन्थाइनि मुं आंल' नङा। खन्थाइखौ लिरदों बिथां जोंसार बर', डिस्ट्रिक्ट कार्बि आंलं। गोरबो गावनांनाय खोमसि दरसिनि बे जोनोमाव मोनसेल' गोरबोआ खोन्दो खोन्दो बायग्लिनांनाय आंल' नङा, मुलुगनि आं बायदिनो खायफा सुबुंनि गोरबोआबो हांमानि अरगेंआव दोहो दोहो सहायनांनाय दुखुथिया सुबुंफोर दङ। आंल' नङा, सान्दुं अखा सहायनांदों देहा मोदोम ख्रुब ख्रुबजों खस्थ' भुगिनांदों। आंल' नङा, मुवा बेसाद हास्थायसेयावबो मोननो फैमाल जानांदों, गोदाव सोराव थानांदों, बहाबा थांना मुसुखाबो नुनो गोमानांदों, हायना महराबो रानलांनो गोनां जादों। आंल' नङा, हर गेजेरनि दाउब' बाज्रिनाय बयबो उन्दुलांनाय समाव गावनि एमाव हारसिं सानहाबना सिमां सुजुखोमाना गोरबो गावलांनाया आंल' नङा। गोरबो इसिंजों लाजिया फांजिया जि एसे रोङो बेखौ दिन्थिनाया बयनिबो थाखाय आंल' नङा। बुंजानाय आरो सहायनांनाय, मुगैजानाय आरो मिनिजानाय, गोरबोआव दुखु दाहा बावना बयजोंबो खुसि थानाया आंल' नङा। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।